खुलुमबाय बर' फिसाफोर जै बर' हारिनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय स' नोंथांमोननि सेराव दिनै फिन बिदि गोमोथाव सोमोनांथाव खोथाफोरनि सायाव भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना थाम्बनेलखौ नुना मिथिखाबाय जानांगौ स' नोंथांमोना खायसेया फोथायनो गोब्राब मोनदोंबा बे खोथाया जोंनिया थार लोगोफोर आरो माबे कम्पानिया मा मायथाइयाव आरो जोंनि गेजेराव बेबायदि केमेरा बेसेबां दं सब डिटेल्स नोंथांमोना दिनै भिडिअ मोनथिनानै मोनगोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोना आङो मोनसे इन्टारेस्टिं ट्रिक खोन्थाबोगासिनो दं भिडिअफोराव दाखालि आं नोंथांमोननो खोन्थाबाय जोंना फेसबुक आरो इन्स्टाग्रामाव मा कमेन्टआ मालाबाबो एप्रुभ जाया बेनि सोमोन्दै आरो नोंथांमोना दाखालिसो मोनथिनानै मोनबावदों जोंनि मबाइलनि जा रेडिएसन लेभेल बेखौ नोंथांमोना गावनि मबाइलावनो माबोरै टेस्ट खालामनो हायो स' बेबायदिनो दिनैबो नोंथांमोननि सेराव बिदि मोनसे जोबोद इन्टारेस्टिं ट्रिक आं लानानै फैदों नोंथांमोना बेखौ मिस दा खालामथार बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायजोब आरो भिडिअखौ जागायनायनि सिगां जायफोरा जोंनि चेनेलाव गोदानै फैदों स' प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो नोंथांमोना बर' रावाव बेबायदिनो बुहुमनि गोमोथाव सोमोनांथाव खोथाफोरनि सायाव बे चेनेलाव नुनो मोनबाय थागोन भिडिअस बेखिनिखौ बुंनानै दिनैनि भिडिअखौ जागायनोसै फेक्ट नाम्बार 7 स' लोगोफोर जोंनि गेजेराव खायसे बिदि सुबुंफोर थायो जाय खोमाखौ बिदि सोमावनो हायो दाङालासिनो ओरैनो आंनिबो सासे लोगो दंमोन स्कुलाव आरो नोंथांमोनाबो खायसे हागौ जानो हागौ नोंथांमोनाबो बिदि नुफेरबाय जानो हागौ आरो बेखौथ' गोबानो हायो जानो हागौ बे मुसुगुरखौ फारसेल' थिखोनाया नाथाय नोंथांमोना बिदि हायोब्लाबो नोंथांमोना बे नंगुबै खोथाखौ मिन्थिनानै ला जोंनि बुहुमनि अनलि मात्र 10% सुबुङा बा 20% 10निफ्राय 20% सुबुङाल' बिदि खालामनो हायो लोगोफोर फेक्ट नाम्बार 6 स' लोगोफोर जोंना बुहुमाव बिदि गोबां लामाफोर दं नङा होमब्ला लोगोफोर आरो गोबां गारि मटर बेहाय खारो लामाफोराव आरो जोंना बेनिखायनो गोबां एक्सिडेन्ट जानायबो खोनायो स' जोंना बुहुमनि बयनिख्रुइबो खम समसिन सिगाङावनो एक्सिडेन्ट जाबाय थानाय जायगाया मा नोंथांमोना मिथिगौ ना बे जाहैबाय जोंनिया बार्सिल'ना औ नोंथांमोना बे मुंखौ खोनाखाबाय जानांगौ स्पेननि बार्सिल'ना बे जायगायावनो जोंनिया बुहुमनि बयनिख्रुइबो खमसिन समावनो एक्सिडेन्ट जाबाय थायो आरो बेहाय गर हिसाबै नायोब्ला 19 सेकेन्ड उनावनो मोनसे एक्सिडेन्ट जाबाय थायो बे जायगायाव 19 सेकेन्ड लोगोफोर नोंथांमोना दा बे भिडिअखौ नायगासिनो 19 सेकेन्ड जाबाय मोनसे एक्सिडेन्ट जालायबाय गोमोथावना लोगोफोर फेक्ट नाम्बार 5 स' लोगोफोर गुगल प्ले स्ट'रखौथ' नोंथांमोना बयबो इउज खालामो जानांगौ स' बेहाय जोंना जि नांगौ बेखौनो मोना होमब्ला नोंथांमोना गेम सार्च खालाम जिखिजाया गेम सार्च खालाम बेहाय गोबां लाइन लिस्ट ओंखारबोयो फट' एडिटर नांगौ बेहाय लिस्ट ओंखारबोगोन जोबोर बुरजा आरो नोंथांमोननो भिडिअ एडिटर बा जायखिजाया जि एप नांगौ जों बेहाय सार्च खालामबा मोनोखौनो होनजायो बयखौबो स' अब्ला नोंथांमोना सानफेरदोंना बे गुगल प्ले स्ट'राव गासै जोंना बेसेबां एप्सफोर दं स' बे गुगल प्ले स्ट'राव जोंना गासै 29,60,000 एप्स दं लोगोफोर फेक्ट नाम्बार 4 लोगोफोर 1998 मायथाइयाव सनि कम्पेनिया मोनसे केमेरा दिहुनदोंमोन जाय माने नाइट भार्जन दंमोन आरो ना खोमसियाव फट'फोर दैखांजायोमोन स' बे केमेराखौ 7 लाख सेल जाखांनायनि उनावसो बिथांमोना हमनानै मोनदोंमोन कि बे केमेरायाव सासे सुबुंनि गस्ला सिंनि फट'खौबो क्लिक खालामनो हानाय गोहो दं औ लोगोफोर नोंथांमोना थिगखौनो खोनादों बेनि उनावसो बिथांमोना बे केमेरा सेल खालामनायखौ बन्द खालामो नाथाय अलरेडि मार्केटआव 7 लाख बिदि केमेराया सल्ड जाखांखाबायमोन माने दासिमबो बिदि केमेरा जोंनि गेजेराव दं लोगोफोर नोंथांमोना बे खोथानि सोमोन्दै मिथिगौमोन ना मिथियाब्ला प्लिज भिडिअखौ खेबसे लाइक खालामनानै गालांदो फेक्ट नाम्बार 3 स' लोगोफोर जोंना मोनसे नायबिजिरनायाव मोननाय जादों जुदि जों सुबुंफोरा प्रब्लेमाव गोग्लैयोब्ला आरो बे प्रब्लेमखौ जों माने मोजां खालामनो थाखाय थिक खालामनो थाखाय सलिउसन नागिरनायाव जों गोबां सानोब्ला गोबां मेलेम बाहायोब्ला बा अभारथिंक खालामोब्ला जोंना बे मेलेमासो स्ल' जालांगोन लोगोफोर माने जेबो सलिउसनखौ नोंथांमोना साननासो मोननाय नङा उल्थानो बांद्राय सानोब्ला आरो अभारथिंकिंआ गाज्रि होनना नोंथांमोना बुंखायो जानांगौ स' बेखौ जोंना नायबिजिरनायावबो मोननाय जादों आरो नोंथांमोना जुदि बिदि प्रब्लेमाव गोग्लैयोब्ला गावनि ब्रेनखौ दिदोम दोन काम माने पुरा दिदोमै दोन अब्लाना नोंथांमोननि खर' बा मेलेमाव हारसिङैनो मायबा नङा मायबा मोनसे सलिउसन फैगोन होननानै नायबिजिरनायाव मोननाय जादों बेनिखायनो नोंथांमोना इयुनावबाबो बिदि प्रब्लेमाव गोग्लैयोब्ला बांद्राय अभारथिंक माने बांद्राय साननो नाङा दलर दिदोमै था अब्ला नोंथांमोना बेनिफ्राय बारग'नायनि मायबा मोनसे राहा नोंथांमोननि मेलेमाव फैगोन फेक्ट नाम्बार 2 नोंथांमोना खायसे मिथिखागौ जानांगौ नाथाय आं अब्लाबो खोन्थानोसै जोंना पुमा आरो एडिडास जा गिदिर ब्रेन्ड बुहुमनिनो बेनि जोंना अनारा फाउन्डारा सानैबो बिदा बिफंसोमोन डेजलार ब्रादार्स बिथांमोना जयैनो खामानि मावोमोन नाथाय 1947 मायथाइयाव मोनसे बिसोरनि गेजेराव सोमोन्दोआ गाज्रि जानानै बिथांमोना एक्सट्रायै कम्पानि दिहुनो आरो बे कम्पानि मोननायानो जाहैबाय पुमा आरो एडिडास फेक्ट नाम्बार 1 स' लोगोफोर नोंथांमोना मोनसे ट्रिक खिन्थागोन होनदोंमोन दाना फैदो बे ट्रिकआव जोबोर इन्टारेस्टिं लोगोफोर नोंथांमोना गुगोलाव थांनानै elgozg.im क्लिक खालामनानै हैथां अब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन नोंथांमोननि बे गुगोला
उल्था जाजोबगोन माने गुगोलनि आयनानि मिररनि सावगारि नोंथांमोना नुनो मोनगोन माने बे गुगोल लिरनाय गासिबो लिरनायफोरा उल्था जाजोबगोन आरो नोंथांमोना माबा सार्च खालामब्लाबो बे उल्था नुनो मोनगोन बेखौ क्लिक खालामखांनायनि उनाव आरो नोंथांमोना गिनो नाङा बे जोंना सोलायफिनो खेबसे बेखौ दानफिननानै गोदान खालामफिनोबानो गुगोलखौ गोदान नायफिनोब्लानो बे नोंथांमोना थिग जाफिनगोन जोबोद इन्टारेस्टिं लोगोफोर खेबसे ट्राइ खालामो आं नोंथांमोननो बेहाय दिन्थिलाया नोंथांमोना गावबा गाव ट्राइ खालामनानै ला elgog.im क्लिक खालाम गुगोलाव अब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन बिब्दि गोमोथावना लोगोफोर लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक खालामदो आरो जोंना लाइक खालामग्राफोराथ' सिगाङावनो खालामखाबाय जानांगौ आं बिथांमोनखौ मिन्थिखायो लाइक खालामो होननानै नाथाय जायफोरा दासिमबो लाइक खालामाखै बिथांमोनखौ बुंदों प्लिज खेबसे लाइक खालामनानै गालांदो आरो नोंथांमोना दासिमबो जाय आंनि भिडिअखौ नायगासिनो आरो आंनि भिडिअखौ जायफोर नोंथांमोना नायबाय थायो नोंथांमोननिसिम मोनसे गुरै आरज प्लिज नोंथांमोना खेबसे भिडिअखौ शेयार खालामनानै हो आंनि चेनेलखौ खेबसेल' आं बार बुङाखै खेबसे शेयार खालामनानै हो मानोना जोंनि बर'फोरा दासिमबो बिदि चेनेल दं जोंनि गेजेराव होननानै मिन्थिनानै मोनाखै आरो आं सानो जोंनि बर'फोरनि गेजेरावबो बिदि कन्टेन्टनि चेनेल थानाया गोनांथार नङा होमब्ला लोगोफोर जोंना बर' हारियाव बिदि कन्टेन्टनि चेनेल गैयाखौनो बुंजायो स' बेनिखायनो आं नोंथांमोनखौ आरज खालामो खेबसेबाबो नोंथांमोना शेयार खालामनानै हो जाहाथे गुबुनफोराबो बे चेनेलनि बागै मिन्थिनानै मोनो बेखिनिखौनो बुंनानै दिनै भिडिअखौ फोजोबनोसै गाबोन फिन बिदिनो नोंथांमोननि सेराव बुहुमनि खायसे गोमोथाव सोमोनांथाव खोथाफोरनि सायाव भिडिअ लानानै फैलायगोन टिल देन टाटा बाय बाय लोगोफोर जय बर' हारिनि